खुलुमबाय खा जतननो ताकलाय 1433 त्रिंग बिसि खुंनि खाकचांमा हामबाय ताई चिबाय याफार आबनि लगे लगे सालकतर दङ बरदिन दङ मेरी क्रिसमास दङ आबनि यागलो बिसि 2023 बिसि कताल दङ ताकुते बुकुकसं ताकलायनि त्रिंग बिसि खुं 1433 त्रिंग अब चिनी लाइबुमा चिनी कपाल काहाम सिखलायो बुइनि जत दफानिनो बिसि लेखामानि साल करै लेखामं करै चिनी तिप्रा सारनि दङ जुजारुफा हामति एबा हामतर फानिसिमि लेखा जागै फाइमानि ताबोबाय 1433 और हिजरी शकाब्द बंगाब्द ताई निनी एडी तंमारो हाइमो चिनी अंखा त्रिंग त्रिपुराब्द हंजागो ओ त्रिंग चिनी बुबाग्रा रकनि आखिनि चिमी हजार हजार बिसि तंगै फैमानि अबनि लाइबो मासि बय सिलसा मंग्रेबो चिनी बुबाग्रा रक आसकरै आबन परे बुबाग्रा बरन चिनी ओ त्रिंग बिसि खुं लेखा का केनो 1433 से लेखा जागै तंखा के आबनि सकांबुत चिनी महाराजा रक तंगो अबंखा चिनी हिस्ट्री चिनी कल्चर हेगे चिनी चोबा बसकांगो तिप्रासारंनि चोबा बसकांगो तिप्रासारंनि मानथायनो ति सानमं बसकांगो कतर चिनी चोबा बसकांगने ओ 1433 बिसिखुं चिनी ओ त्रिंग चिनी बागै साल कताल तुबै फाइथु हामारि तुबै फाइथु जोंनो फियक सिथु तिप्रासार यकमा मान सिथुन अबचों जत मतायनि थानि जों दियैलायनाय पालखे जों थानसा तंलायनाय पालखे जों याप्रि सेलायनाय पालखे जों खरांति सालायनाय पालखे जों लगे सं नुक सं नाय सं उंलायनाय चिनी बुबाग्रानि नुखुनि लगे तंलायनाय आबनि लगे लगे जत तंग थारपालायनाय रंनो बरदिन एबा कतर सालनि नरकनो खातुं खाजाखाय ओ सालनो पालायलायनायनि बागै कयजागो ताई फाइनै 2023 नि जानुवारिनि पहिला साल बिसिकतालनो बाहायनो खातुं खाजाखे लामसौजाकनानि बागै आं कबोगो हेके चिनी एडिसि हाफांने अंगै आनि साक बाय थांने अंगै चिनी म थाने अंगै जतननो हायने हाय खाफांने हामजाकमा चिबाय ताई जतनो साका हाम तंगदि तंका हाम तंगदि नि दियैनाय हिंगे ताकुते बुकुसं जों थानसा तंलायनाय जों चोबा खायलायनाय थैके थै थांखे थां फियाति प्रासार यगना नांनाय अबनंथों फाइनै बिसिनि चिनी नाहारमुं जतनो हामबाय खुलुमबाय।